लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि बानजायनायाव केरियार काउन्सेलिं एबा थांना थानाय राहानि सुबुरुन हाबाफारि जालाङो। कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि आफादगिरि रितुराज बसुमतारीनि आफाद सामलायनायाव केरियार काउन्सेलिं एबा थांना थानाय राहानि सुबुरुन हाबाफारिखौ कार्बि आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा बिलि महन खाख्लारिया बेखेवनानै होयो। लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि नेहाथारि हानुराम बर'आ केरियार काउन्सेलिं मेलनि सोमोन्दै बेखेवना होनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बड' एडभाइजरि बर्डनि लिंथुमगिरि तरेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। केरियार काउन्सेलिं एबा थांना थानाय राहानि सुबुरुन बे हाबाफारियाव लांहिन ओनसोलनि गोबां फरायसा फरायसुलि आरो गुबुन गुबुन बर'नि आफाद गौथुमनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। केरियार काउन्सेलिं एबा थांना थानाय राहानि सुबुरुननि सायाव नगाव जिल्लानि एमप्लयमेन्ट अफिसार डक्टर कुणाल कान्ति बर'आ फोरोंथाय होयो। बे हाबाफारियाव देंखोगिरि रेडिअ आर्टिस्ट जयमती नार्जारी, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि फारियै प्रेमानन्द मोसाहारि, अरबिन्द उजिर, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिश्वेश्वर बसुमतारी आरो थानेश्वर गयारी, निर्मल बसुमतारीमोनजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुङा बाहागो लादोंमोन। जोबोर गोजोनथाव बाथ्रा, दिनै लांहिन तिनालि बे स्पर्ट्स एस'सिएशननि न'ब्लाङाव लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि गेजेरजों बिथांमोनहा जिथुनिखि बेवहाय मोनसे हाबाफारि लादों जे केरियार काउन्सेलिं माने धरिलक फरायसाफोरखौ माबोरै आवगायलांनांगौ आरो गावनि जिउ दाहाराव माबोरै डिग्रिखौ लानानै बा सोलोंथाइखौ लानानै माबोरै साख्रि बाख्रि मोनगोन बेखौ गासै बिथिंनिफ्राय मोनसे सुबुरुन होनो थाखाय दिनै बे लांहिन लाइब्रेरि पाब्लिक लाइब्रेरिया जिथु राहा लादों आरो बिथांमोनहा जिथु बेबस्था अर्गानाइज खालामदों बे लांहिन तिनालि स्पर्ट्स एस'सिएशननि जिथु प्रेक्षागृह जेरै न'ब्लाङाव जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बावहाय गोबां गार्जेनजों लोगोसे बावहाय गोबां थाखोनि फरायसा बिथांमोनहा बाहागो लादों आरो साख्रि नागिरग्रा बिथांमोनहाबो बाहागो लादों आरो बेवहाय गोरों गोरा अनेक इन्टेलेक्सुयेल आरो थुनलाइगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आं आसा लाखियो जे बिथांमोननि जिथु थांखि, बिथांमोननि जिथुनिखि साननाय एम्स एन्ड अबजेक्टिभ, बेनि दारै बे जायगानि जायफोरनिखि साख्रि नागिरग्रा, जायफोरनिखि गोजौ सोलोंथाइ लानो नागिरग्रा बिथांमोनहा बिनि दारै मोनसे माबा जागोन, मुलाम्फा जागोन, आं बेखौ सानदों। आरो बिथांमोनखौ दिनै जोङो जा हायो जोङो केरियार काउन्सेलिंखौ होदों। माबोरैहाय सिभिल सार्भिस मोननो हायो, माबोरै बेंकआव साख्रि मोननो हायो, माबोरै रेलवे बर्डआव आरो एसएससिआव माबोरै साख्रि मोननो हायो, गासैबो खोथाखौ बेवहाय बुंनाय जादों। आरो बेवहाय PM बिलि महन खाख्लारिजों लोगोसे बेवहाय नगावनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसार बिथांमोना बर' आरो बिथाङाबो दंमोन आरो गोबां बेवहाय थुनलाइगिरि बिथांमोनाबो दंमोन। जों आसा लाखिदों जे बिनि दारै हयथ' बे जाखांफुनाय जितु इयुन जोलै बियो गोबाङै मोनसे दावगानो हागोन आरो बिथांमोनहा मोनसे सांग्रांथि जानानै गावनि जिउ खांनायजों लोगोसे गावनि केरियारखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन। आं बेखिनिखौ आसा लाखिदों आरो बे लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि गासैबो मावथि बिथांमोनखौ आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो। इयुनाव जाहाथे बेबायदि आरो बिथांमोनहा बेबायदि हाबाफारि लानानै जे दानि इनफरमेसन टेक्न'लजियाव, दानि खारथाय बे मुगायाव जाहाथे जोङो जोंनि जाखांफुनाय गथ'फोरखौ जाखांनायनि थाखाय मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय बिथांमोना हाबाफारि लाबावो, आं बेखिनिखौनो आसा लाखियो।